गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं जोबोर बिजि, न' गंसे बोराय दङ, बेखौ सिफायनो थांनाय दं दा। बेनि गेजेरजोंनो आं दसे सम बरननानै मोनसे भिडिअ बानायनि एमजे आरो प्रिति। दा एमजे आरो प्रितिखौ सोर बुजायगोन, माबायदि बुजायगोन, आंबोथ' बुजायनो हानाय नङा। मानो होनोब्ला बिसोरो गोरोंखा। आं दा एमजे फंबायनिसिम आरो प्रितिनिसिम आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा भिडिअ ओंखारखांबाय, बेनिफ्राय गोबाङानो गोबां प्रितिखौ बायदिसिना बुंगासिनो, एमजेखौबो। बेनिफ्राय प्रितिनिबो रिप्लाइ, बेनिफ्राय एमजेनिबो बायदिसिना बुंनायखौ जोङो नुफिननो मोनगासिनो दङ। बेनि गेजेराव कमेन्ट बक्सआव मा थाङो पाब्लिकनिफ्राय एमजेखौ रायनाय, आरो सोरबाया बुङो जेबो नङा, नोंसोरो हौवा हिन्जावखा, बानायजायो। दा एमजे आरो प्रितिया सोरनि बाथ्राखौ लागोन? नोंसोर हौवा हिन्जावखा, नोंसोरो जा बानाय बानाय, जेबो सिन्था खालामनाङा, बेफोरबायदि कमेन्टनि बाथ्राखौ लागोन। बेनिफ्राय पाब्लिकनो बायदिसिना भिडिअ बानायना देखायगोन। दिनै बाय मिस्टेकआव मैयानि भिडिअ ओंखारबाय, आरो बेनि आगोलावबो मोनसे ओंखारबावदों नोंसोरनिया सानैजों, रिल्सआव दङ बेबो। बेखौबो पाब्लिकफोरा नायनानै जेबो बुङाखै जानो हागौ, नाथाय मोनसे भिडिअखौ गोबां गिदिर गिदिर मानसियानो नायो। जेरै आंनि इउटुब भिडिअआ 1K 2K भिउ जाब्लाबो आं ओरैबायदि मानसि लोगो मोनो, गिदिर बोराय बयगनि मानसि। फंबाय, नों दाख्लैयो खेत्रियाव थांदोंमोन ना? आं नोंनि भिडिअखौ नायजोबदों। खेत्रियाव जिगाबनि दामा एसेबांनो, अब्ला 1K भिउआवबो बेफोरबायदि मानसि लोगो मोनदो। अब्ला जोङो इउटुबाव जानला मानला भिडिअ बानायनाय लोगो लोगो बेसेबां लासिंसिं? सासे बोराय बयगनि मानसियानो बुंदों आंनि इउटुबखौ नायनानै। बेनिफ्राय आंनि साखाथिनिनो बिराद गिदिर जब मावो, शिलंआव थायो, गोदोनिफ्रायनो मोनफ्रोमबो भिडिअखौ फल' खालामफायो। बुङो नों मैया उमुगाव थांदोंमोन ना, नों उमुगाव थांदोंमोन ना? अब्ला जोङो इउटुबाव भिडिअखौ माबायदि बानायनांगौ साननो गोनां जाबायना फार्स्टआवनो। बेनिफ्राय खोनासं, आं माखासे बाथ्रा बुंबावगोन। आङो मोनसे कमेन्ट फरायना होग्रोनि। मैया आंनि भिडिअआव कमेन्ट फैनाय, एमजेनि सायाव आं भिडिअ बानायदोंमोन। बे फंबाया उदालगुरिनिफ्राय। बे कमेन्टखौ मोजाङै खोनासंग्रो, एमजे आरो प्रितिया नायदोबा। नोंसोर दा दुखु मोनदों ना पाब्लिक बुंनायखौ? बे कमेन्टखौ मोजां खोनासंग्रो, बेनि उनाव जा भिडिअ बानायनो गोसो बानायबाय था। बेनिफ्राय सासे रकि होननायाथ' आंखौ बुंदो, दाबायदियाव आंखौ सोरबा दामोब्ला 100 जननो पार्टि होगोननो। नुद' दुनियायाव लगा माबायदि थायो, मानसिया माबायदि थायो। आं दिनै पारफेक्ट नङा। सोरबा सासेनि थाखाय मोजां बाथ्रा बुङोब्ला बे सासेनि मोजां बाथ्राया 100 जनखौ एटाक खालामनो हायो, होमबा 100 जना आंखौ गाज्रि मोनगोन। आंनि फंसे सोरबा 7 10 जननि थाखाय मोजां बाथ्रा बुंगोन ना, सिख्लाफोर नोंसोरो जिबनाव फराय, खेला धुला गेले, मोजां मोजां ड्रेस गान, सिम्पोल स्टेन्डार्डखौ देखाय, नोंसोरनि टेलेन्टखौ देखाय, जानला मानलाखौ देखायना नोंसोरनि गोरोंखौ देखाय। आङो सोरबा सासे सिख्ला गथ'खौ बुंगोन ना, 1000 जन 1,00,000 जन बर' सिख्लाया आंखौ गाज्रि मोनगोन। मा बुंदोलै इयो? मा बाथ्रा बुंदोलै इयो? जोंखौ मा स्टेन्डार्ड गाननो होदो? गाव मा रोंगो? जोंखौ मोजां फराय होनना बुंदो, खेला धुला गेले होनदो। गासैबोथ' खेला धुला गेलेनो हाया, गासैबोथ' फरायजोबनो हाया। नाथाय जों गासैबो देलायनाय फेशनखौ जों गासैबो हायो। अब्ला आंखौ 1000 जन मानसिया गाज्रि मोनगोन। सासे सिख्ला गथ'खौ बुजायनाय लोगो लोगो नोंसोरनि लाइफआ बिराद डेन्जार। मोजां जा, गाब्र'नाङा। नोंसोरो उन्दै बैसोआवनो हाबा जागोन, गाबोननो लामायाव मैगं थाइगं फानना जानांगोन। अब्लानिया नोंसोरखौ नुबा जों दुखु मोनो। एसेबां उन्दै उन्दैयावनो दिनै नोंसोरो मैगं थाइगं फानना जानो गोनां जादों हाबा जानानै। अब्लानि 1000 जन सिख्लाफोरा आंखौ गाज्रि मोनगोन सासे मानसिनि थाखाय। एमजे भाइ आरो प्रिति, नोंसोर दा बुंदों ना मोजांनि थाखाय सानो, नाथाय गाज्रि ब्लेम खालामजानो गोनां जायो। आरो नोंसोरनि भिडिअखौबो नोंसोर नायना लाग्रो, मैयानिखौ नङा, बेनि आगोलनि भिडिअफोरखौ, माखासे भिडिअफोरखौ इउटुबनिखौ दा आं बुंगासिनो दङ। दा आंखौबो बिब्दिनो बुंदो, आंखौ सोरबा दामोब्ला 100 जननो खाना जाहोगोन। अब्ला नाय मा सानो इयो आंनि सायाव। खोनासं,
बे कमेन्टखौ खोनासंग्रो बेनिफ्राय आरो माखासे बाथ्रा सावरायबावगोन। ब्रादार खुलुमबाय ब्रादार होनना बुंदों। आं उदालगुरिनिफ्राय बुंदों। सम दंब्ला आरो बोरैबाफोर नायसनफ्लाङोब्ला आंनि लिरथिखौ दान्दिसे सम होनानै फरायलां ब्रादार। आं सानो नंगौ मुलुगा दायो गोबां मडार्नाइज जाबाय। जानाय लोंनाय गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जेसेबांखिनि दङ गासैबो बिथिङावनो। बेनिखायनो सुबुं समाजाबो दायो बे मडार्नाइज जों गोरोबफानानै जिउ खुंनांगौ जानानै फैबाय आरो बेयो सम थासारिनिनो खावलायखानायखा। नाथाय ब्रादार मडार्न जुगजों हे बयबो गोरोबथारनांसिगौनो होननानैथ' जों जोंनि मानसिनि गुबै आखुखौ बावनानै जिब जुनारनि आखुखौ बजबना लानो हायाना ब्रादार। दा गुबै बाथ्राया जाहैबाय मा, मैया दाखालैसो एनिथिं एमजेआ ससियेल मिडियायाव गावनि आंगो बिसिजों आरो गावजों फिजिकेलि नायथावै रिल्स लाबोदों। बे रिल्स आवहाय बिसोर समाजाव गनायथावै माबा खालामनाय भिडिअ शुट खालामनानै हगारदों। बेनि सायाव गोबाङानो गोबां, मोजां खोनासं दै, बेनि सायाव गोबाङानो गोबां फरायगासिनो आङो। बेनि सायाव गोबाङानो गोबां कमेन्ट्स हरदों। नाथाय एमजे ब्रादारा जेबो नांजायाखै। बेनि सोलाय बियो खायफाखौ एरैसो लिरबावदों जे नोंसोर दानिया इंलिश हिन्दी फिल्मबो नायनांला होमब्ला होननानै। नाथाय आं सानो ब्रादार नंगौ बिसोर बिसि फिसाय, नाथाय बिदि होननानै ससियेल मिडियायाव दि बिसोर गावसोर सानैजों मा खालामलायो मा खालामलाया फिजिकेल रिलेशनशिपखौ देखायफैनाङा। बिसोरहा लाजिनाय गैया जानांगौ, नाथाय गोबां भिउवार्सफ्रा दं। खायफाया बिमा बिफा फिसा ज' जिरायलायनानै नायो, अब्ला बिसोर मा साननांगौ ब्रादार? जोंनि बे समाजाव बेफोरबायदि खामानि, खोनासं दै, जोंनि बे समाजाव बेफोरबायदि खामानिया दासिमबो आयेन बेरेखा एबा समाज बेरेखा ब्रादार। वेस्टार्नखौ गोबाथुमदोंब्लाबो गावनिखौबो एसे साननांगौ। इयुन जोलैया मा लामा लाहैगोन ब्रादार? बिब्दिब्ला बिथाङा गावखौ सोंखारिनायनि सायाव दुखु मोननाय गोबां भिडिअ लाबोयो, बाट अनजाथाव भिडिअखौनो लाबोनो रोङाब्ला बोरै अनजानो? बुजिदोंना? एमजेआ गावखौ सोंखारिनाय दुखुनि भिडिअ गोबां लाबोयो, नाथाय अनजाथावखौ लाबोआब्ला बोरै अनजानो होनना बुंदो हा? बेखौनो लाबोनो रोङाब्ला बोरै अनजानो, मान मोननो? दिनैनि समाजाव मोजां मावग्रानो मान सनमान होग्रानिबो आंखाल गैया आरो गाज्रिनिबो गाज्रियै। दा जोबथारनायाव ब्रादार आं सानदों जानांगौ गुबुननि बेफोर बाथ्राखौलाय आंनो मानो शेयार खालामगासिनो होननानै। नाथाय ब्रादार माहारियाव मायबा मोनसे अलखद जायोब्ला बेखौ सुस्रांनो रायजोआ बिबान गथायो माहारियारि आफादफोरनि सायाव। हादोराव खैफोद फैयोब्ला बेखौ सुस्रांनो हादोरनि दैदेनगिरि फायखि हानजाया थिग बिब्दिनो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बियो ब्रादार। बुजिदोंना प्रिति आरो एमजे भाई? बे बाथ्राखौ बुजिदोंना? मा लिरदो फंबाया? मोजां खोनासंफिन आंनि भिडिअखौ, बेनिफ्राय बुजि। नंगौ आं नोंसोरनि ब्लग भिडिअ बा नोंसोरनि फेमिलि ब्लग भिडिअखौ आङो गाज्रि बुङा। नोंसोरो सानसेयाव मोनथाम होयो, मोनब्रै होयो। दिनै आं फंसे बाथ्राखौ रोखा बुंबावगोन। जों इउटुबाव जेसेबां भिडिअ होनो हायो सानसेयाव आरो जेसेबां भिउ जायो अब्लानिया इउटुबाव गोबां फैसा फैयो। जेरै भिउ जायाब्ला इउटुबाव फैसा जाया आरो भिडिअ होनो हायाब्ला इउटुबाव फैसा जाया। गोबां गिदिर गिदिर मानसियानो बुङो पैसा सब कुछ नहीं है। फैसाया मालाबाबो सब कुछ नङा। दिनै जोङो इउटुबखौ फकास खालामनानै जों इउटुबाव एसेबां फैसा खामायनो हायो होननानै जोङो साना हसिया बिसि फिसाय जानला मानलाखौनो जों ब्लग होगोन ना?
गोबां रायजो राजाफोरा फल' खालामो नायो बिसोर सानैजों मा होदों मोजां गियाननि भिडिअ होदों ना गावसोरनि फाल्तु बायदिसिना एदावलायनाय खेबलायनाय नोंखौ मानसिफ्रा जेबो बुङा जानो हागौ नोंखौ फल' खालामगोन ओरैबायदि फल' खालामगोन जेब्ला नोंखौ चान्स मोनगोन अब्लानिया नोंनि फायदाखौ उथायगोन दिनै आंखौ मैया सुक्लाय सेरफाङाव 4 सेंग्रामोन आं सासे मानसिखौ फट' खेबबाय दंमोन आंखौ भिडिअ खालामखामादो साइडनिफ्राय बेनिफ्राय आं बेखौ नुदों साइडजों नुनानै आं गथ'खौ बुंदो भिडिअ मानो खालामदो बेनिफ्राय आदा आं नोंखौल'सो खालामदो जुम खालामनानै जाहैबाय सेंग्रा गोदोर 4 बेनिफ्राय थाइगिरगुरिनि होनदो तामुलपुर बेनिफ्राय आं होनबाय फंबाय आंखौ भिडिअ खालामखामानो गोनां मा दं नोंथ' बर' 10 मिटारबो गोजानाव गैया नोङो आंखौ मानो राव होनो हायाखै नोंथ' आंखौ सिनायदो भिडिअबो खालामखामादो फंबाय नों आंखौ मानो राव होनो हायाखै नों मोजां मोनोब्लाथ' आंखौ राव होगोन नों आंखौ गाज्रि मोनो बेनिखायनो नों आंखौ भिडिअ खालामखामादो आरो नों मा टाइपनि भिडिअ बानायदो फंबाय आंथ' नायनांगोन नोंनि मबाइलखौ नों आंखौ मोजां मोनोब्ला भिडिअबो खालामगोन नों आंखौ सेल्फिबो लागोन नों आंखौ रायदावगोनबो नों आंखौ मोजां मोनैखायसो दिनै 10 मिटार गोजानाव नों आंखौ भिडिअ खालामखामानो गोनां मा गोनांथि दं फंबाय गिदिरमोन मानसिया गिदिरमोन गावसोरनो मोखां गोसोम जादो आं सोरो आंथ' नोंसोरखौ जायाना अब्ला आंनि खाथियाव फैनानै नोंसोर फट' मोनसे खेब बा भिडिअ खालाम मा बुंनो होनो आंखौ बुं आं बुंगोन नाथाय आंखौ गोजाननिफ्राय केमेराखौ ओरै साइडआव ओरै हमखामानाय लोगो लोगो आं बुरबक नामा आंनि मेगना नुवा सोर आंखौ माबायदि केमेरा हमदो आरो मा मकसदाव हमदो इयो आंसोंथ' बुरबक नङा ओरैबायदि लग दोङो मानसिखौ एनि टाइम भिडिअ लाखामानानै हगारनो नागिरगासिनो दं आंखौ दिनैनि दिनाव थाबायना थांबाबो आंखौ केमेरा हमनानै भिडिअ हगारनो नागिरो दाख्लै बिसालाव सानै गथ' सोबाबायमोन आंखौ थाबायनाय नुदो आंथ' ओरै गुवार थाबायो नालाय आंखौनो ओरै साइड जादो लगे लगे बेक जानानै केमेरा हमबायानो ओरै आंखौ मा गोनांथिमोन बे गथ' सानै आंखौ केमेरा हमनो गोनां नै जेमसा बिसालाव गिदिंफैदो सोरजों गिदिंफैदो जेनेबा आंदो सोरबा सिख्ला मानसि थानायमोनब्ला ओरै हमखामानानै आंखौ हेगारसैमोन नै जेमसा सिख्ला लानानै बिसालाव गिदिंगासिनो दङ आं बेखौनो बुङो भाई सोरबा फट' खेबनो भिडिअ खालामनो खालाम खिन्थु आंनि नोजोराव ओरैबायदि लोगो मोनबाय आंखौ ओरैबायदि माने बेंजोबना दोङो दा मबाइलानो आंखौ केमेरा हमखामानो थाखाय भाई मालाबा बिराद डेन्जार जागोन मैयाबो 4 गथ'फोरा लाजिनानै गावसोरनो बोरैबा थांजोबदों गथ' नङा गिदिर गिदिरथारमोन ओरैबायदि एमजे भाई नोंसोर फेमिलि ब्लग खालाम नाथाय नोंसोरनि ब्लगखौ नोंसोरो माबायदि जों फेमिलि ब्लगखौ खालामनांगौ बेखौ साननानै पाब्लिकआ नोंसोरखौ बुंदो आदा बाजै नोंसोरखौ बिराद मोजां नोंसोर बिब्दिनो कमेडि ब्लग खालामबाय था आदा बाजै पाब्लिकआ दुनियानि कमेन्ट होदो नोंसोरखौ आरो दाबो होदो नोंसोरनि बेफोरबायदि भिडिअ ओंखारनायावबो आदा बाजै जेबो नङा आदा बाजै जेबो नङा नोंसोरो हौवा हिनजावसो नोंसोर लादो दा हौवा हिनजावसो होननाय कमेन्टखौ लानो ना पाब्लिकआ सोंखारिनाय कमेन्टखौ लानो दा प्रितिया मेडिकेल डिपार्टमेन्टआव मावो नों सानदो जों माबायदि फेमिलि ब्लग खालामनांगो नोंसोरनि उनजों बेसेबां मानसिया नोंसोरखौ मा खालामनो गिदिंदो बेखौ नायदो आं होनबायना पैसा सब कुछ नहीं 1K भिउ जागोन ना बेयावबो ओरैबायदि गिदिर मानसि दंखामायो 1K आवबो पैसा सब कुछ नहीं आंनि थाखाय जोंनि बर' समाजाव नाङा जोंनो बे औवानि बेरा बे गामियानो बेस्ट हायोब्ला लुगोन हायाब्ला जेबो नङा बेनिखायनो सानै हयै भिडिअ हो आरो गुबुना रायखांनायनि उनाव नोंसोरो गुबुनखौ बारे बारे बुंबा जानाय नङा बेखौबो साननानै नाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द।